हाजार मानसिया दिनै जिसुनि उनाव फैगोन लाख मानसिफोरा दिनै जिसुखौ फोरबु होननानै गाबज्रिगोन नाथाय दिनै साबैसेया दिनै सैथोजों नंगौजों आत्माजों फोथायनानै इसोरनि थाखाय गसंनानै दङ दिनै जोङो जेब्ला बाइबेलनि बोसोनखौ नायगोन गोबां राजाफोर दंमोन इसोरजोंनो सायख'जादों नाथाय बिसोरो इसोरजों सायख'जाब्लाबो जागायजेननायाव इसोरनि लामाजों थाबायनानै इसोरानो बिसोरखौ फसंबाय राजानि आसनाव नाथाय जेब्ला बिसोरो पावारखौ मोनबाय मान सन्मानखौ मोनबाय इसोरनि लामानिफ्राय दोरोदलांबाय आरो बिसोरनि जोबनाया इसोरनि बोराबनाया फैनायखौ जोङो नुबाय नाथाय इसोरा जाहैबाय मेजरिटी मानसि बुरजा दोलोआ नंखायखौनो नंगौ होननानै बुंब्लाबो इसोरा बिसोरजों थानानै खामानि मावग्रा इसोर नङा बियो सासेल' व्यक्ति सैथोजों गसंब्लाबो बिजोंसो थानानै इसोरा खामानि मावो पौला बुंदों मानसिया गाज्रि मोनगोन खोमा सैथो बाथ्रा बुंब्ला मानसिया गाज्रि मोनगोन खोमा गोरोन्थिखौ गोरोन्थि होनोब्ला दासिमबो जुदि नों बिदि सानबाय थादोंब्ला नों इसोरनि हाबा मावब्लाबो नों जाहैबाय ख्रिस्ट'नि लें जानो हाया दिनै नोंनि फोथायनाया सैथो नंगौना नङा दिनै नोङो जिसुनि थाखाय गसंनाया सैथो नंगौना नङा नोंनि जिबनाव आनजादफोर फैगोन अर बायदि थानो हायि गसंथानो हायि आवलिलांसिगोन नामा जोबस्रांलांसिगोन नामा धंस जालांसिगोन नामा बेफोरबायदि रोखोमनि गोबां समस्या फैगोन नाथाय बेफोरबायदिनि गेजेरावबो जुदि नोङो इसोरनि बोसोराव हमथाबनानै गसंथाबोब्ला सानसे नोंखौ इसोरा मान गोनां खालामगोन दिनै नोङो साननो नाङा आं सैथोजों थाबायब्ला आंखौलाय सोर साबजागोन नोंगौ गसंबालाय सैथो बाथ्रा बुंबालाय सोर मोजां मोनगोन बेनिखायनो आं गोरोबफानानै नोंखायावनो थागोन माथो समाज बायदि थानोसै गोरोबनानै आरो समाजा नोंखौ सोरगाव लाङा जिसुआसो सोरगाव लांगोन नोंनि डिनोमिनेसनाबो नोंखौ सोरगाव लाङा जिसुआसो लांगोन UBLC डिनोमिनेसना सोरगाव लांगोन होननानै लिरनाय गैया NLC डिनोमिनेसना सोरगाव लांगोन होननानै लिरनाय गैया बाप्टिस्ट डिनोमिनेसना सोरगाव लांगोन होननानै लिरनाय गैया जिसुआसो सोरगाव लांगोन हालेलुया दिनै बेनिखायनो जोङो बै इसोरनि हामजानाय बायदि थाबायनो ना मानसिनि हामजानाय बायदि थाबायनो इसोरनि हामजानाय बायदि थाबायोब्ला मानसिया गाज्रिबो मोननो हागौ खिन्थु बे अराय समनि थाखाय नङा दिनै नोंखौ गाज्रि मोनगोन नाथाय सानसे बुंगोन बिसोरो जायखौ मावदों सैथो मावदों बेनिखायनो फै गोसोखांनि सासे मानसिया सैथोजों गसङोब्ला आरो हाजार मानसिया जुदि नंखायजों गसङोब्लाबो इसोरा जाहैबाय सासे मानसिजों थानानैसो खामानि मावगोन हाजारजों थानानै खामानि मावग्रा इसोर नङा बियो दिनै जिसु ख्रिस्टआ गावनि सेलाफोरखौ लानानै बुंदों दिनै गोबां जिसुखौ फोथायग्राफोरा फैदों जिसुनि उनाव नाथाय गोबां सेलाफोरानो गिदिंनानै थांफिनदों खायसेया दिनै सिथावखौ आरो नाखौ दिनै आशीर्बादजों बाराय होनायनि थाखाय उदै बुंजासे जाहोनायनि थाखाय जिसुखौ राजा बानायनो नागिरदों आरो नोङो जोंनि राजा जाथारनांगौ होननानै डिमान्ड खालामदों आरो खायसेया दिनै जिसुआदि सोखायो जिसुआदि आशीर्बाद होयो जिसुआदि सोमोनांथाव खामानिखौ मावो बे खामानिफोरखौ नुनानै दिनै गोबां मानसिफोरा जिसुनि उन उन थाबायदों जेब्ला जिसु ख्रिस्टआ जिउनि बाथ्राखौ बुंदों सोरगोनि बाथ्राखौ बुंदों बासायजानायनि आत्मानि बाथ्राखौ बुंबाय अब्ला जिसुनि उनाव थाबायफानाय सेलाफोरा गासैबो जिसुखौ नागारनानै थांजोबदों आरो बे समाव जिसुआ गावनि 12 जन सेलाखौबो बुंदों मा नोंसोरबो दिनै बै गुबुनफोरा हाजार मानसिया जेरैबायदि आंखौ नागारनानै थांदों नोंसोरबो आंखौ नागारनानै थांगोन नामा अब्ला पिटारा गाबखांनाय गोसोजों आत्मानिफ्राय बुंदों प्रभु जोङो मिन्थिबाय नोंनो सोरगोनिफ्राय थिनहरजानाय बिसाया नोंनो मासि हौवा नोंनो दिनै बासायगिरिया नोंनियावनो दिनै गोथांनि जिउआ दङ नोंखौ नागारनानै आङो बबेयाव थांबावनो होननानै बुंदों हालेलुया प्रेज द लर्ड हाजार मानसिया दिनै जिसुनि उनाव फैगोन लाख मानसिफोरा दिनै जिसुखौ फोरबु होननानै गाबज्रिगोन नाथाय दिनै साबैसेया दिनै सैथोजों नंगौजों आत्माजों फोथायनानै इसोरनि थाखाय गसंनानै दङ हालेलुया प्रेज द लर्ड दिनैनि दिनावबो बिदिनो आरो जिसुनि समावबो बिदिनोमोन जिसुआ दिनै मोदोमनिखौ जगायनो हादों बिनिखायनो जिसुनि उनाव हाजार मानसिफोरा थाबायदों दिनै जिसुआ मोदोमनि बेमारखौ सोखादों बिनिखायनो लाख मानसिफोरा हाजार मानसिफोरा जिसुआ जाय लामाजों फैदों बेजोंनो भिरा जमा जादोंमोन बेजोंनो दोलो दाफाफोरा लोगो लोब्बा लाहैदोंमोन नाथाय जेब्ला आत्मानि बाथ्राखौ बुंदों सैथो जिउनि बाथ्राखौ बुंदों सोरगोनि बाथ्राखौ बुंदों अब्ला गासैबो नागारलांजोबदों आरो बे समाव जिसुआ गावनि सेलाफोरखौ बुंदों 12 जन सेलाफोरखौ बैसोर बायदि आंखौबो नोंसोरो नागारलांगोन नामा दिनै बे सोंनाय फिननायखौ नोंसोरबो सों दिनै जिसुआ फैनानै सोङा जानो हागौ नाथाय नों गावनि आत्मायाव सों दिनै हाजार मानसिफोरा जिसुनि उनाव थाबायदों नाथाय नोङो दिनै जिसुनि उनाव माखौ नुनानै नोङो थाबायफादों मा थांखि लानानै नोङो दिनै जिसुखौ फोथायदों दिनै नोङो आशीर्बाद मोननो थाखायल' नोङो जिसुनि उनाव फैदोंब्ला दिनै नोंबो समस्या फैयोब्ला नोंबो दोरोदलांगोन जिसुनिफ्राय सैथो लामानिफ्राय नोङो एनस्लट लांगोन
नोङो खालि बेमारनिफ्राय हामजानो थाखायल' जिसुनि उनाव फैदोंब्ला हाजार मानसिफोरा जेरैबायदि जिसुनिफ्राय दोरोदलांदों नोंखौबो सानसे दोरोदलांनायखौ नुगोन। नाथाय पिटारनि बायदि जेब्ला नोङो मिन्थिगोन जिसु नोंनो मासिह, नोंनियावनो गोथांनि जिउआ दङ, नोंखौ नागारनानै आं सोरनियाव थांबावनो, आं दिनै संसारनि गासै खामायनायखौ नासारनायखौनो नागारबोजोब्बायब्ला दिनै आङो नोंखौनो जिउनि बासायगिरि होननानै नोंनो सोरगोनिफ्राय फैनाया होननानै मिथिनायनि उनाव आं दिनै गिदिंफिनलिया होननानै जेरैबायदि पिटारा गसंनानै थादों, नोंबो दिनै बे जोबनाय गोब्राबथार सानाव गसंनानै थानो हागोन ना हाया? गावखौ दांग्रोमनानै नाय। हालेलुया, प्रेज द लर्ड। नाथाय गोबां समावनो जोंनि फोथायनाया धलं थफं जायो। गोबां समावनो जोङो गसंथानो हाहां हाया हां जायो। गोबां समावनो जोङो थावरिनो हागोन ना हाया, आवगायलांनो हागोन ना हाया होननानै जोङो निराशा जायो। नाथाय गोब्राब बोथोरावबो, समयसानि गेजेरावबो, बोलो गैयै समावबो जेब्ला नोङो बुंगोन प्रभु सैथोनि लामाखौ, गोथांनि जिबनखौ आङो नोंनिफ्रायनो मोननानै आङो बोरैथो गोथैनि लामाजों थांफिननो, आङो बोरैथो नोंखायनि लामाजों थांफिननो, आङो बोरैथो सोलायनाय लामाजों थांफिननो होननानै नों जेब्ला गसंथाबगोन अब्ला सोरगो रायजोआ नोंनि थाखाय। हालेलुया, प्रेज द लर्ड। दिनै नोङो जिसुखौ बेसेबां फोथायो बे गेदेर बाथ्रा नङा। नों बायदि आरो आं बायदि दिनै सैतानाबो जिसुखौ सासे गोथां इसोर दङ होननानै बियो फोथायनायजों थोर थोर मावग्लुंलायोनो। बै जोङो दिनै नायदों जोबनाय बोथोराव जायहा दिनै जिउ जोबजासे गसंथानो हागोन बिसोर दिनै बासायजागोन। दिनै नोङो जेसेबां फोथायो, दिनै नोङो माबायदि फोथायो बेयो गेदेर बाथ्रा नङा। दिनै नोङो जेसेबां बाइबेलखौ रोंगौ बे गेदेर बाथ्रा नङा। नों बेसेबां बाइबेलनि गियान दङ बे गेदेर बाथ्रा नङा। नोङो जेसेबां नोङो फुराना ख्रिस्टियान बे गेदेर बाथ्रा नङा। नों जोनोमनि ख्रिस्टियान जानो हागौ, बे गेदेर बाथ्रा नङा। नों रेभारेन्डनि इसोरनि हाबा मावग्रानि खानदाननिफ्राय फैनाय जानो हागौ, बे गेदेर बाथ्रा नङा। नाथाय दिनै नोङो जिसुनि बोसोनखौ मिन्थिनानै, नोङो दिनै जिसुनि होनाय लामाखौ मोननानै नोङो जिउ जोबजासे गसंनो हादोंना हायाखै? दिनै जागायजेननाया गेदेर बाथ्रा नङा, जिउ जोबजासे नों जागायजेननायनि उनाव मोजाङै फोजोबनायासो गेदेर बाथ्रा। दिनै हिसाब किताबा दिनै आं मा मावदों बेखौ लानानै हिसाब किताब जानाय नङा। आं मा मावजेनदों, नाथाय आङो माबायदि फोजोबगोन बेखौ लानानैसो इसोरा बिसार खालामगोन। दिनै जोङो जेब्ला बाइबेलनि बोसोनखौ नायगोन, गोबां राजाफोर दंमोन इसोरजोंनो सायख' जादों, नाथाय बिसोरो इसोरजों सायख' जाब्लाबो जागायजेननायाव इसोरनि लामाजों थाबायनानै इसोरानो बिसोरखौ फसंबाय राजानि आसनाव। नाथाय जेब्ला बिसोरो पावारखौ मोनबाय, मान सन्मानखौ मोनबाय, इसोरनि लामानिफ्राय दोरोदलांबाय आरो बिसोरनि जोबनाया, इसोरनि बोराबनाया फैनायखौ जोङो नुबाय। हालेलुया, प्रेज द लर्ड। दिनै दि नोङो UBLC जानानै नोङो इसोरनियाव फोथायनानै गसंनानै दङ, बे गेदेर बाथ्रा नङा। नोङो UBLC जानानै दिनै जोबजासे जिसुनि मुङाव गसंनो हागोन ना हाया, बिसो गेदेर बाथ्राया। दिनै नोङो सासे ख्रिस्टियान जानानै जिसुनि उनाव नोङो थाबायग्रा जानानै नोङो दिनैहाय हायलाला हुइलाला हालेलुया प्रेज द लर्ड होननानै गोदै गोदै बाथ्रा बुंनानै नोङो इसोरनि सिगाङाव, मानसिनि सिगाङाव देखायनाया गेदेर बाथ्रा नङा। नोङो गावनि खबरस्तानसिम, गावनि नोङो मांखरसालिसिम नोङो जिसुखौ नोङो फोथायनानै बिनि गोथों लामाजों थाबायनो हागोन ना हाया, बिसो गेदेर बाथ्राया। आं दिनै गेदेर गेदेर प्रसार खालामनानै आङो दिनै हाजार मानसिनि सिगाङाव बोसोन बुंनानै 5 बोसोरनि उनाव जुदि आङो जिसुनि लामाजों थाबायाब्ला आंनि दिनैनि गेदेर गेदेर बुंनाया, सोमोनांथाव मावनाया जेबो लाब थाया। बेनिखायनो दिनैनि टपिकआ बेनो, जायहा जिउ जोबजासे फोथायगोन बिसो बासायजागोन। जायहा जिउ जोबजासे जिसुनि लामाजों, सैथो लामाजों गसंगोन बिसो दिनै बासायजागोन। गोबां मानसिफोरानो फोथायो खेबसे जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै फोथायबाय आरो बिनो नोङो पाप मावब्लाबो, गोरोन्थि लामाजों थांब्लाबो, गाज्रि मावब्लाबो आरो बिनो सोरगोआव लांगोननो। वान सेफ अलवेज सेफ। नाथाय बाइबेला बेखौ माब्लाबाबो फोरोङाखै। हालेलुया, प्रेज द लर्ड। दिनै आं जुदि गोथों लामाजों थाबायगोन, आं सिदा लामाजों थाबायगोन, बिनि बोसोनाव हमथाबनानै थागोन, अब्लासो आङो बासायजागोन। नाथाय आङो दिनै सैथोखौ मिथिनानै बाइबेलनि डिग्रिया थाजोबनानैब्लाबो गाबोन जुदि आंहा जुदि गोरोन्थि लामाजों थाङोब्ला आं खिजानि सोरगो रायजोआव हाबनो मोनाबो जानो हागौ। जोङो नायनि बाइबेलनि बेसेनखौ, जाकबनि लिरनाय चैप्टार 2:19। नोंदि दिनै सासेल' इसोर दङ, जिसुआनो सैथो इसोर होननानै फोथायो बे गाहाम, नाथाय नोंनिख्रुइ बांसिन सैतानाबो बुहुदाबो फोथायोनो आरो बियो गिनायजों थोर थोर मावबावोसोनो।
बिदि आंखौ सानसे अरगेंनि अराव अराय समनि थाखाय जिं खानानै दोनगोन थाला गैयै हाखराव नोरोगाव बिखौ बियो मिथिनानै गिनायजों थोर थोर मावबावोसोनो नाथाय दिनै सैताना फोथायनानै बियो मा इसोरनि इच्छा बायदि मानियो जानो बोसोन बायदि मानियो जानो सैताना बोसोन बायदि मानियो सैताना दिनै बोसोन बायदि मानिया दिनै बियो इसोरखौ नंगौ होननानै मिन्थिब्लाबो बियो इसोरा सैथो जिसुआ सैथो इसोरनि बिसावआ बिनो बासायगिरि होननानै मिन्थिब्लाबो बियो बिनि बोसोनखौ मानिया दिनै नों आरो आंहा दिनै जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै मिन्थिनायनि उनावबो बिनियावनो गोथांनि जिबना दङ होननानै मिन्थिनानैबो नों जुदि जिसुनि बुंनाय बोसोनखौ बाइबेलनि बोसोनखौ मानियाब्ला नोंनि फोथायनाय आरो सैताननि फोथायनाया एखे जेबो लाब गैया हालेलुया प्रेज द लर्ड दिनै बिनिखायनो बाइबेलनि बोसोना बुंदों दिनै इसोरनि बोसोनखौ खोनासंनायल'आव नोंहा जेबो लाब गैया मानिनानै सोलिनायावसो बोर दङ गोबां मानसिफोरा खोनासङो रोंगौ दिमागजों रोंगौ बखिनो रोंगौ प्रचार खालामनो रोंगौ नाथाय प्रचार खालामग्राफोरा गावनो मानिनानै सोलिया हालेलुया बाइबेल फोरोंग्राफोरा बाइबेलखौलाय एला मा होनो एक्सपोजिटरि प्रिचिंनो माबा माबि प्रिचिंनो बेकग्राउन्ड नांगौनो कन्टेक्सनो बहुतथार रोखोमनि प्रिचिं खालामनो रोंगौ नाथाय गावनो जुदि मानिनानै सोलियाब्ला सैताननि फोथायनाय आरो बे मानसिनि फोथायनाया एखे जेबो बेलेग जाया हालेलुया बेनिखायनो जिसुआ दिनै बुंदों जाया जिसुनि बोसोनखौ खोनासंनानै मानिनानै सोलियो बिसोर बोर होजाग्राया होमबा दिनै बाइबेलनि बोसोनखौ खोनाबायब्ला मानिबायब्ला दिनै मिन्थिबायब्ला मानिनानै सोलिनाया जोंनि थाखाय इम्पर्टेन्ट जोंनि थाखाय गोनांथिथार काहिनी बायदिल' बुंनानै जेबो लाब गैया काहिनी बायदिल' मिन्थिनानै थानानै जेबो लाब गैया दिनै जायहा मानिनानै सोलिगोन बिसोर बोर मोनगोन दिनै जायहा मानिनानै सोलिगोन बिसोर सोरगोआव थांगोन फै जोङो बाइबेलनि बोसोनखौ नायनि जाकुबनि लिरनाय 4:4 सारिनि सारियाव जोङो नायनि दिनै नोङो संसारजों बिसिगि जानो ना नोङो इसोरजों बिसिगि जानो संसारजों जुदि बिसिगि जायोब्ला इसोरनि बिसारो जागोन नोङो आरो इसोरजों जुदि नों बिसिगि खायोब्ला इसोरनि बिथोनखौ मानिनानै सोलियोब्ला संसारनि मानसिया नोंनि आंगानो नोंनि बिसारोबो जानो हागौ दिनै नोङो सोरनि बिसारो जानो सोरबा माथो नांगौबा इसोरनिनो बिसारो जागोन थेवब्लाबो संसाराव मिलायनानै थागोन नामा जोंनियाथ' बर'फोरनि फोथायनाया मेजरिटिया जे बुरजा मानसिया जिखौनो बुंगोन नंगौब्लाबो नङाब्लाबो हय हय होनफाग्रासो दलानि बैग्रि बायदिसो ओरै थिखांबा ओरैस' ओरै थिखांबा ओरैस' जेखैनो मेजरिटि जागोन इखैनो थांफागोन नाथाय इसोरा जाहैबाय मेजरिटि मानसि बुरजा दोलोआ नंखायखौ नंगौ नंखायखौनो नंगौ होननानै बुंब्लाबो इसोरा बिसोरजों थानानै खामानि मावग्रा इसोर नङा बियो सासेल' व्यक्ति सैथोजों गसंब्लाबो बिजोंसो थानानै इसोरा खामानि मावो गोसोखांनि जोङो एलाइजानि समाव 450 जन नंखाय भाबबादि दिनै बाल इसोरखौ खुलुमग्रा बाल देबता होननानै बुङो बाल मोदायफोर बे मोदायखौ खुलुमग्राफोरा 450 जनमोन आरो बिसोरो इसोरनिफ्राय होननानै जेब्लायबो जेजेबेल रानिखौ बुंबाय थायोमोन आरो जेजेबेल रानियाबो राजाखौ इनफ्लुएन्स खालामना सासेल' सैथो एलाइजा बियो नाबिया गसंदोंमोन आरो 450 जननि गेजेर बिसोरो बिखौ नाख्रेबबाय थादोंमोन जेब्ला नाख्रेबबाय थायो अब्ला बियो थानो हाया हाग्रा बंग्रा थाखुमाबायनांदों थेवब्लाबो बियो हारसिं जाब्लाबो सैथोआव गसंदों बे एलाइजाया आरो नंखाय भाबबादिफोरा राजानि मेहेलाव थानानै राजाजों रानिजों जागासिनो लास्टआव एलाइजाया बुंबाय नोंसिनि इसोरा सैथो ना आंनि इसोरा सैथो प्रमाण नायनि जेब्ला बलि होयो बलि होनाय समाव नोंसिनि इसोरा जुदि सैथोब्ला सोरगोनिफ्राय अर जानानै जाफैगोन अब्ला जेब्ला बिसोरो 450 जना गावसिनि इसोरनियाव गाबज्रिनानै नायो नाथाय बिसोरनि बलिखौ सोरगोनिफ्राय अर जानानै जाफैयाखै नाथाय एलाइजाया बुंबाय आंनि बलिखौ सोरगोनिफ्राय फैनानै जाफैगोन बेयाव दैलु बन होदोंब्लाबो दैलु होदों नाथाय जेब्ला सोरगोनिफ्राय अर फैनानै खामब्लावो अब्ला मिथिबाय सासेल' मानसिजोंब्लाबो दिनै इसोरा खामानि मावो हालेलुया दिनै जोङो बेनिखायनो मिन्थिनो नांगौ दिनै इसोरा जाहैबाय हाजार मानसिया जुदि नंखायजों थाबायदोंब्ला आरो बे नंखायजों थाबायनानै जुदि बिसोरो देरहानो नागिरदोंब्लाबो दिनै सासे मानसिया जुदि सैथोआव गसङोब्ला इसोरा जाहैबाय बे हाजार मानसिजों थानानै खामानि मावग्रा इसोर नङा बियो बे जाहैबाय सासे सैथोजोंसो थानानै खामानि मावग्रा इसोर बियो हालेलुया आरो जेब्ला नोङो सैथो लामाजों थाबायगोन बे जोबनाय मुगायाव गोथों लामाजों थाबायगोन सैथो बाथ्राखौ बुंगोन अब्ला सैथो बाथ्राखौ खोनासंनानै
गोबां मानसिफोरानो हजम हाया जायो आरो गोबां मानसिफोरानो सैथोखौ बुंग्राखौ गाज्रि मोनो, नंगौखौ नंगौ बुंग्राखौ गाज्रि मोनो, राइटखौ राइट बुंग्राखौ गाज्रि मोनो। नाथाय जायहा ओरैनो हुस्लिमनानै मिलायनानै थायो बे मानसिजोंसो बांसिन सापर्ट होयो। नाथाय इसोरा जाहैबाय बिदि नङा, इसोरनि मावनाया बिदि नङा। सोरबाया जुदि सैथोजों थादोंब्ला बे हारसिं मानसिजोंब्लाबो इसोरा जाहैबाय सापर्ट खालामो। रावबो दा फैफा, थेवब्लाबो इसोरा बिखौसो बेंनानै लायो, बिजोंसो खुसि जायो। हालेलुया। दिनै बेनिखायनो जोङो मिथिनांगौ, इसोरनि नोजोराव सासे मानसियानो मेजरिटिनि खामानि मावो जेब्ला बे सासे मानसिया सैथोजों गसङो। हाजार मानसि थाब्लाबो बिसोर जुदि नंगौजों जुदि थाबायाब्ला दिनै बे मानसिफोरा दिनै इसोरनि हामजानायखौ, इसोरनि पारमिसनखौ, इसोरनि नाजाव जानायखौ मोना। इसोरजों नाजाव जानायखौ जुदि हामजायोब्ला संसारा नोंखौ बिसारू सानगोन। संसारजों जुदि नाजाव जानायखौ हामजायोब्ला दिनै इसोरा नोंखौ बिसारू सानगोन। नों सोरनि बिसारू जानो? दिनै सैताननि बिसारू जागोनब्ला नों माब्लाबा हारसिंबो जानो हागौ। बे समावब्लाबो नोङो हमथाबनानै बोसोनाव गसंथाबनानै नोङो थानांगोन। हालेलुया। प्रेज द लर्ड। नाथाय जोंनि बर'फोरनिया जिसुआ राजा नङा, रायजोआसो राजा। रायजोआ जेखौनो बुंगोन बेखौनो जागोन। रायजोआ जुदि बाइबेलनि बोसोननि उल्था बुङोब्ला बेखौब्लाबो मानिगोन, बेखौब्लाबो सलिगोन, बेबायदिब्लाबो थांगोन। नाथाय इसोरा हामजादोंना हामजायाखै बेखौ नायफिना जोंनिया। बेनिखायनो जोङो मिथिनो नांगौ, जों जुदि जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै फोथायबायब्ला जोंनि थाखाय रायजोआ राजा नङा, जिसुआसो राजा। दिनै बे UBLC आव जुदि नोंसोरो जुदि UBLC जानानै इसोरनि थाखाय गसंदों, सैथोनि थाखाय गसंदों होननानै जुदि रायजोआनो राजा होननानै दासिमबो सलायोब्ला नोंसिनि सलायनाया जेबो लाब जानाय नङा। मानो होनब्ला दिनै नों जुदि जिसुनि उनाव थाबायदोंब्ला जिसुआसो राजा जानांगोन। जिसुआ जेरैबायदि बुंदों, बाइबेलनि बोसोनाव जेरैबायदि लिरदों, बे लामाजों जेब्ला नों थाबायगोन अब्लासो नोङो अनजाथावथाव जागोन इसोरजों, आरो संसारा नोंखौ गाज्रिबो मोननो हागौ। हालेलुया। प्रेज द लर्ड। नाथाय संसारनि मानसिया गाज्रि मोननाया गेदेर बाथ्रा नङा, नाथाय इसोरा गाज्रि मोननायासो गेदेर बाथ्रा। इसोरा जुदि गाज्रि मोननांगौब्ला नोङो सोरगो रायजोआवबो हाबनो हानाय नङा। हालेलुया। प्रेज द लर्ड। जोङो नायनि बाइबेलनि बोसोनखौ, गालातियाननि लिरनाय चैप्टार 1 verse 10। पौला बुंदों, मानसिया गाज्रि मोनगोन खोमा सैथो बाथ्रा बुंब्ला, मानसिया गाज्रि मोनगोन खोमा गोरोन्थिखौ गोरोन्थि होनोब्ला। दासिमबो जुदि नों बिदि सानबाय थादोंब्ला नों इसोरनि हाबा मावब्लाबो नों जाहैबाय ख्रिस्ट'नि लें जानो हाया। हालेलुया। दिनै जों जुदि इसोरनि हाबाखौ मावोब्ला, दिनै जों जुदि जिसुनि लामाजों थाबायदोंब्ला, जोङो मानसिखौ खुसि खालामनो थाखाय जोङो इसोरनि हाबाखौ मावा, जोङो इसोरखौ खुसि खालामनो थाखायसो मावो। हालेलुया। मानसियालाय माथो, बेयाव थानाय साब्रैया जुदि गोरोन्थि मावोब्ला गोरोन्थिखौ गोरोन्थि होननानै बुङोब्ला बिसोरो गाज्रि मोनगोन। नाथाय गोरोन्थिब्लाबो आमोखामोना बिराद मोजांलै होननानै बुङोब्ला बिसोरो मोजां मोनगोन। नाथाय आं जुदि इसोरनि हाबा मावग्राब्ला, नै नोङो बिदि गोरोन्थि मावबाय थायोब्ला नोंहा जोबस्रांनाय दङ, नोरोखसो दङ, बा नोंहा नस्थ' जालांगोन। बाइबेलनि बोसोना बिदिसो बुंदों, नोंसिनिया रं जादों होननानै बुङोब्ला बिसोरो गाज्रि मोनब्लाबो इसोरा जाहैबाय खुसि जागोन। हालेलुया। प्रेज द लर्ड। दिनै सासेल' मानसिजों थानानै माने इसोरा खामानि मावदों एलाइजाजों, खारना जाहैबाय एलाइजाया हारसिंब्लाबो सैथोआव गसंदों। आरो दिनै सैथोआव गसंनायनि थाखाय दिनै एलाइजाया नासय जादों, सोंखारि जादों, बदनाम खालामजादों, बुथार जानो होसोजादों, थेवब्लाबो इसोरा बेजोंसो जानानै गसंदों। आरो 450 जन मिसलिया भाबबादिफोरजों जानानै दिनै इसोरा गसंफायाखै। हालेलुया। दिनै बेनिखायनो फै जोङो मिथिनो नांगौ, जों जुदि जिसुनि उनाव थाबायदोंब्ला, जिसुखौ जुदि जिउनि बासायगिरि होननानै फोथायदोंब्ला, जों जाहैबाय इसोरनि हामजानाय बायदिसो जोङो मावगोन, मानसिनि हामजानाय बायदि नङा। इसोरा जेरैबायदि जोंखौ थाबायनो थिनदों जोङो बिदिसो थाबायगोन। मानसिया जेरैबायदि नियम खादों बिदि नङा। दिनै गोबां डिनोमिनेसनफोरा, गोबां मण्डलीफोरा गाव गावनि नियम हुदा गोबां रोखोमनि थायो। नाथाय बेफोरबायदि मानसिया जुदि बोसोनखौ मानियाल'बासिनो दिनै हुदाल' जुदि मानियोब्ला, बे मानसिफोरखौ दिनै जिसु ख्रिस्टआ बुंदों, बिसोरनि खुगाफोरजोंल' आंखौ गाबज्रियो, नाथाय बिसोरनि गोसोफोरा आंनिफ्राय गोजान होननानै बुंदों। हालेलुया। सान्देआव फैनानै हान्थु खरायनानै जेरैबायदि जोंनिया पास्टरा रेभारेन्डआ लिडिं खालामबाय, उन उनल' बुंफाबाय, नाथाय नोङो गावखौनो खोब धोरोमनिया सानबाय बेखौ मानिनायनि थाखाय, नाथाय नों जाहैबाय इसोरनि बोसोनखौ मानियाखै। बेयाव जेबो लाब गैया। हालेलुया। नोङो दिनै मण्डलीया मोजांनि थाखाय जुदि मानि खालामदोंब्ला बे हुदाफोरखौ, बे खामानिफोरखौ, बिखौबो मानिनायजों लोगोसे नोङो इसोरनि बोसोनखौबो मानि। खालि गिर्जायावल' हान्थु खरायनानै उन उन बुंफानानै मानिफ्लानानै जेबो लाब गैया। आत्मानिफ्राय बोसोनखौ मानिग्रा जानांगोन, अब्लासो इसोरा खुसि जागोन। हागोन ना हाया? हालेलुया। प्रेज द लर्ड।
बुंनो हागोन ना हाया सोरबा आंनि उनाव फैथों दाफैथों थेवब्लाबो आङो सैथो लामाजों हारसिंब्लाबो थाबायगोन हागोन ना हाया जेब्ला नोङो सैथोजों गसंजेनगोन सैथोखौ सापर्ट खालामग्रा रावबो थानो नागिरा समयसानि समाव रावबो गसंफानो नागिरा दुखुनि समाव सैथोआव गसंनाय समाव सैथो नोंखौ मिन्थिगौ राइटखौनो बुंदों थेवब्लाबो मानसिफोरा जाहैबाय संसारजों गोरोबनानै थानो लुगैयो मेजरिटिजों बुरजा दोलोजों बुरजा साथा गिदिरजों थानो लुगैयो बिनि थाखाय नंगौखौ मिन्थिब्लाबो नंगौ होनालासिनो नंखायजोंनो थांफानानैब्लाबो गोरोबफानानै थायो नाथाय नों हारसिं जाब्लाबो जेब्ला इसोरनि थाखाय सैथोआव गसंगोन अब्ला बे मानसिखौ इसोरा जाहैबाय ब्लेस खालामो बोर होयो हालेलुया दिनै जोंनि ख्रिस्टियान समाजाव जोंनि बर'फोरनि समाजाव दिनै सैथोजों नंगौजों जिउ खुंग्रा मानसिनि गोनांथि जानानै दङ दिनै नंगौजों थाबायग्रा मानसिफोरनि गोनांथि जानानै दङ इसोरनि रायजोआव आरो दिनै जेब्ला नोङो नंगौजों सैथो लामाजों नोङो दुखु खस्थनि गेजेरजोंब्लाबो नोङो सलिगोन अब्ला सानसे सम सफैगोन इसोरा नोंखौ ब्लेस खालामगोन आरो नोंखौ साननायनि बांसिन गेदेर खामानि मावगोन हालेलुया प्रेज द लर्ड दिनै मोनसे समाव जोंबो हागोन ना हाया आवगायलांनो हागोन ना हाया होननानै जोङो जिंगासिदोंमोन नाथाय थेवब्लाबो मोनसे फोथायनाय दङ फोरबु नों जुदि एलाइजाखौ हारसिंखौब्लाबो जुदि सापर्ट होनानै नोङो सैथोखौ नुजाहोदोंब्ला दिनै नोङो जोंखौबो लेंदोंब्ला नोङो जोंखौ बासायगोन नोङो जोंजों थानानै खामानि मावगोन आरो बे फोथायनायखौ लानानै जेब्ला इसोरजों आवगायलाङो अब्ला दिनै इसोरा जोंखौ दिनै ससियेल मिडियायाव इउटुबनि गेजेराव नुसारलायनाय खालामदों नाथाय बिनि सिगां जोंबो सैबोनांदों हालेलुया मोजां खामानि जानो थांनायनि सिगां सैनांनाया फैग्रोखायो जिसु ख्रिस्टआबो दिनै मोजां हाबा मावनो थांनायनि सिगां मानसि माहारिखौ पापनिफ्राय बासायनायनि सिगां बिबो दिनै सैतानजों आनजाद लाजादों बियो सैतानजों खेबथाम बियो परीक्षा लाजादों नाथाय बे परीक्षा लाजानायावबो बियो पास जानानै बियो मानसि माहारिखौ पापनिफ्राय बासायदों हालेलुया दिनै नोंसिनि जिबनावबो नोंसिनि फोथायनायावबो आनजाद लाजानाय बोथोरफोरा सफैगोन दाम गोसा सनाखौनो सनारिया जुदि सावनानै बिनि गोजों महरखौ जुदि दिरुनोब्ला दिनै नोंनि आरो आंनि जिबना सनानिख्रुइ दाम गोसासिन होननानै बुंदों आरो नोंनियाव गोरोन्थिफोर माबाफोर गाज्रिफोर संसारनिफोर हाबदेरनानै थानो हागौ बिनि थाखायनो नोंखौ अरबायदि समयसा लाबोनानै नोंनि आत्माखौ सोदांनायनिबो सम फैयो आरो बे समाव जायहा गसंथानो हागोन बिसो मान मोनगोन जायहा बे समाव गसंथानो हाया मानसिया बिखौ मोजां बुंब्लाबो इसोरा खिजानि बिखौ मोजां बुङाबो जानो हागौ हालेलुया आं बुंनायखौ बुजिदों ना बुजियाखै आइजोफोरा सना गानो ना गाना गानो दा बे सनाखौ ओरैनो बानाया सावै सावै बानायो से पिटारनि चैप्टार 1 भार्स 7 दिनै नोंनि फोथायनाया सैथो नंगौना नङा दिनै नोङो जिसुनि थाखाय गसंनाया सैथो नंगौना नङा नोंनि जिबनाव आनजादफोर फैगोन अरबायदि थानो हायि गसंथानो हायि आवलिलांसिगोन नामा जोबस्रांलांसिगोन नामा धंस जालांसिगोन नामा बेफोरबायदि रोखोमनि गोबां समयसा फैगोन नाथाय बेफोरबायदिनि गेजेरावबो जुदि नोङो इसोरनि बोसोराव हमथाबनानै गसंथाबोब्ला सानसे नोंखौ इसोरा मान गोनां खालामगोन हालेलुया प्रेज द लर्ड दिनै बिनिखायनो जोङो मिन्थिनो नांगौ जोंनि फोथायनाया नंगौना नङा बेखौ जाहैबाय दिनै समयसाफोरा आनजाद नायो दिनै नोंसिनि जिबनाव गोबां रोखोमनि थासारिफोर फैनो हागौ गोबां रोखोमनि दाङाबाजिफोर फैनो हागौ नाथाय बे समावबो नों जुदि इसोरनि बोसोनखौ लानानै गसंथाबोब्ला बे समावबो नों जुदि फोथायथाबोब्ला सानसे नोंनि फोथायनायनि थाखाय नोंनि गसंनायनि थाखाय मान मोनगोन हालेलुया प्रेज द लर्ड मोनसे समाव बे लिभिं फेथ मिनिस्ट्रिखौ गायसननायाव रावबो साथ होआखैमोन खालि सानै साथामसो साब्रैसोल' मानसि दङमोन आरो बे मानसिजोंनो दिनै लिभिं फेथ मिनिस्ट्रिया पुरा बेंगलनिफ्राय लानानै बर' हारिनि गेजेराव मोनसे इनफ्लुएन्शियेल मोनसे मिनिस्ट्रि जानानै दङ हालेलुया दिनै आं बिनिखायनो थुलुंगा होनो नागिरदों दिनै नोङो बेसेबां फोथायो इसोरखौ बे गेदेर बाथ्रा नङा माबायदि नोङो फोथायो बेसेबां नोङो बाइबेलखौ रोंगौ बे गेदेर बाथ्रा नङा नाथाय नोङो मिन्थिनानै मानिनानै सोलिना सोलिया बेसे गेदेर बाथ्राया हालेलुया माबायदि नोङो जागायो ख्रिस्टियान जिउ खुंनायखौ बे गेदेर बाथ्रा नङा माबायदि नोङो जिउ जोबजासे गसंनानै फोजोबगोन बेसो गेदेर बाथ्राया आरो फोजोबनायखौ लानानैसो दिनै इसोरा नोंखौ हिसाब खिथाब होगोन गोबां रोखोमनि समयसा फैगोन दुखु दाहा फैगोन प्रब्लेम फैगोन नाथाय नों हारसिं जाब्लाबो बोलो गैयै जाब्लाबो जेब्ला नोङो इसोरजों गसंथागोन अब्ला इसोरा जाहैबाय नोंखौ सानसे मान गोनां खालामगोन सानसे फेदेरलांगोन सानसे बारायलांहोगोन जेब्ला इसोरनि इच्छाजों थाबायगोन दिनै बेनिखायनो जोङो मिन्थिनो नांगौ बे जोबनाय मुगायाव जाहैबाय जों जुदि कमप्रमाइज संसारजों गोरोबनानै सलियोब्ला इसोरनि बिसारो जागोन आरो इसोरजों जुदि हामजा जानायखौ मावोब्ला
मानसिया बिसोरो सानगोन नाथाय सानसे बिसोरबो जिउनि मेगना गेवोब्ला बिसोरबो बुंगोन नंगौ बिसोरनि फोथायनाया सैथोमार होननानै हालेलुया प्रेज द लर्ड फोथायनाया गोगोम नङा बर' ख्रिस्टियानफोरनिया माबा मोनसे समस्या फैब्लानो लुननो दसेनो थाङो बोसोनखौ मिन्थिगौब्लाबो मानिनानै सोलिया नालाय सोरबा बुंबानो थांफायो मानो खारना जाबाय मानिनानै सोलियोब्ला जायखौ नोङो खोनाबाय हमथाबबाय सोरबा आंजों गसंब्लाबो गसङाब्लाबो आं हारसिंब्लाबो गसंगोन बेसो गोगोम फोथायनाया हालेलुया गासैबो नोंखायाव थांजोबब्लाबो गासैबो संसारनि बायदि थांजोबब्लाबो आं हले आंनि नखरखौ लानानै हारसिङै सैथो इसोरखौसो खुलुमगोन होनग्रायासो जसुवाया जेरैबायदि गोगोम फोथायदों बिदि फोथायनाया आरो बिदि फोथायनायासो जिउ जोबजासे थागोन बुजिदों दा नाथाय माबा मोनसे समस्या फैबाय लोगो लोगो दसेनो निराशा जाबाय कर'ना फैलायबाय लाल साहा लोंनांगौनो होनबाय गासैबो बेंगलनिफ्राय लानानै ओरै कहिमासिम बर'फोरा एकदमबारे फनाफन जानानै घन्टासेनि गेजेराव सबबो लाल साहा लोंनांगौनो सान ओंखारैनि सिगां होमबानिया कर'नानिफ्राय बासियोनो फुरा फनाफन जानानै लोंगासिनो सोर खोन्थानाय भिजन नुदोंनो प्रफेसि होदोंनो बा लोंलागासिनो उन्दुलायनाय गैया हैदिनखालि मानसिफोरा फ्राय ख्रिस्टियानफोरा लोंखांनायनि उनाव दानियाथ' सोरबाया कर'ना जाबाय सोरबाया क्वारेन्टाइन थानांबाय मा जाबाय मिन्थिया सोरबाया थैलांबावबायसो नाथाय नाय बेखौसो बुंनो नागिरदों आं दिनै बाइबेलनि बोसोना बुंदों जिसुखौ जुदि फोथायोब्ला नोंनि आगसि आगदा थैग्लुंनाय महामारि जाब्लाबो नोंखौ हानि खालामनाय नङा होननानै बुंदों हालेलुया नाथाय नोंनि फोथायनाया लरग' थरग'ब्ला नोंनि फोथायनाया सैताना जेरैबायदि फोथायो बिदिल' फोथायो नाथाय नों बोसोनखौ मानिनानै सोलियाब्ला नों जाहैबाय सोरबा माबा मोनसे बुंबानो जलदब सोरबा माबा मोनसे होनबाथाय थांलालै आङो गिर्जायाव आंखौ बिदि बुंदों फोथायनाया लरग' थरग' बिदिजों जाया हालेलुया जोंनि फोथायनाया गोगोमलायनो एसेल' अखा थाइफ्रिनांगौ होमबानो दिनै थांलालै नाथाय बै एमएलए फोर माबाफोरा माबा मुस्रि रानदोंनो माबा रानदोंनो होनबा माइरं मोनगोननो होनबाथाय सानदे मानदेजों खोथा गैया फुङावनो लाइन जाहैनानै एकदमबारे फिंगार हैनांगौनो माबा हैनांगौनो एकदम लाइनाव थाहैनानैबा लायगोन खिन्थु गिर्जायाव थांनांगौ होनोब्ला एसेल' अखा थाइफ्रिनांगौ सोरबा एसेल' बोरैबा मोजांनि थाखाय बुंबाय बोरैबा खें लाजिनाय मोनबाय थांलानो सप्तासे गिर्जायाव फोथायनाया बेनो गोगोमा हालेलुया प्रेज द लर्ड एसेल' खर'सा सानांगौ खर' साबाथाय ओमफ्राय थांला गिर्जायाव एसेल' लोमजास्रोनांगौ देहाखौ मोजां मोनाखै एसेल' आलासि फैनांगौ थांनो बाखायो नालाय फोथायनाया दुरबलखा नालाय होमबानो गिर्जायाव थांला अबावबा फैसा मोननांगौ होनलाय माब्ला सोरांगोन जालायगोन अबावबा आलासि जानो थांनो होनलाय माब्ला एकदमबारे देलायनानै गारि गाखोनानै ब्लड थांगोन नाथाय इसोरनियाव थांनांगौब्ला इसोरखौ खुलुमनांगौब्ला बाख्नायनांगौब्ला हालेलुया फिसाल' बाहाना फैनांगौ होमब्लानो गैखाला जलदबखा फोथायनाया हालेलुया दिनै नोंनि फोथायनाया सैथो नंगौना नङा आनजाद जेब्ला फैगोन अब्लासो नुजायो हालेलुया जेब्ला नों सोंखारि जागोन थेवब्लाबो नोङो इसोरनि थाखाय गसंगोन बेसो सैथो फोथायनाया हालेलुया जेब्ला नोङो नासय जागोन थेवब्लाबो नोङो इसोरखौनो नोङो सैथो गोथार गोसोजों खुलुमबाय थागोन बेसो सैथो फोथायनाया जेब्ला नोंनि नखराव समस्या फैगोन थेवब्लाबो नोङो सैथो इसोरखौनो गाबज्रिबाय थागोन बेसो सैथो फोथायनाया दिनै जबनि जिबनाव समस्या फैदोंना फैयाखै गथ' गथाय फिसा थैग्लुंजोबदों थेवब्लाबो जबा मा इसोरखौ नागारदों नामा नागाराखै दिनै बेनिखायनो फै दिनै नोङो हायलालाय हुइलालाय गरम गरम फोथायनानै गाबोननो बिलुन बायदि बेखौ सेबनायबा फुस जागोन बिदि फोथायनायजों नोङो सोरगो मोना फोथायनाया दिनै जेरैबायदि गुदुं फैबाय थानाय दिनावबो नोंनि फोथायनाया बिदिनो गुदुं जानांगोन जिउ जोबजासे नोङो सैथोआव गसंनांगोन आरो जाया जिउ जोबजासे नंगौजों आरो सैथोजों गसंगोन बिसोर बासायजानायखौ मोनगोन आरो बे सैथोजों थाबायग्रा मानसिजों बारा बुरजा लोगो जाया दे दिनै नोङो साननो नाङा आं सैथोजों थाबायब्ला आंखौलाय सोर साबजागोन नोंगौआव गसंबालाय सैथो बाथ्रा बुंबालाय सोर मोजां मोनगोन बेनिखायनो आं गोरोबफानानै नोंखायावनो थागोन माथो समाज बायदि थानोसै गोरोबनानै आरो समाजा नोंखौ सोरगोआव लाङा जिसुआसो सोरगोआव लांगोन नोंनि डिनोमिनेसनाबो नोंखौ सोरगोआव लाङा जिसुआसो लांगोन इउबिएलसि डिनोमिनेसना सोरगोआव लांगोन होननानै लिरनाय गैया एनएलसि डिनोमिनेसना सोरगोआव लांगोन होननानै लिरनाय गैया बाप्टिस्ट डिनोमिनेसना सोरगोआव लांगोन होननानै लिरनाय गैया जिसुआसो सोरगोआव लांगोन हालेलुया दिनै नोङो सोरखौ मानिगोन समाजनिखौ मानिगोन ना जिसुनिखौ मानिगोन हालेलुया दिनै बे फोथायनाया जिउ जोबजासे थानांगोन अब्ला इसोरा सानसे नोंखौ महिमाजों बुंफबनाय बान्थाखौ होगोन दिनै गोबां इसोरनि खामानि मावग्राफ्रा फैसानि थाखाय गावखौ कमप्रमाइज खालामो मान सन्माननि थाखाय दिनै गावखौ कमप्रमाइज खालामो सैथोखौ मिन्थिब्लाबो सिलिंनानै बिसोरो संसारनि दान्दिसेनि मान सन्मानखौ संसारनि दान्दिसेनि एसे एनै सोलानो मोननायखौ दिनै बिसोरो
अरायनिबो साननानै बिसोरो सैथोनिफ्राय एनस्लदनानै बिसोरो असैथोआव थाबायनोबो राजि जायो। नाथाय नों जुदि दिनै इसोरखौ जुदि गाबखांनाय गोसोजों, हामलायनाय गोसोजों, गांनाय गोसोजों जुदि नागिरदोंब्ला, सोरबा नोंखौ सापर्ट होब्लाबो होआब्लाबो, सोरबा गसंब्लाबो गसङाब्लाबो नोंनि फोथायनाया गोगोम जानांगोन। हालेलुया। नांगौबा गासैबो नोंनि साखाथि फाखाथि नोंखायाव सलिथों, थेवब्लाबो नों जुदि एलाइजा बायदि जुदि हारसिङैब्लाबो सैथोजों जुदि गसङोब्ला बे बेक्तियासो इसोरजों हामजानाया। हालेलुया। आरो दिनै जों जाहैबाय, जोंनि मिनिस्ट्रिया जाहैबाय फैसाजों लब देखायनानै बायजाग्रा मिनिस्ट्रि नङा। हालेलुया। जों जाहैबाय साथा गिदिरनि सिङाव थानानै गावखौ गोग्गा खालामनानै दुगा देखायनानै मान सन्मान नागिरग्रा मिनिस्ट्रि नङा। नांगौबा रावबो दा सन्मान होदों, थेवब्लाबो इसोराल' जोंखौ नाजावबाय थाथों। जोंनि मिनिस्ट्रिनि, जोंनि थांनानै थानायनि थांखिया बे। हालेलुया। आरो दिनै बे जोबनायसिम जायहा गसंथागोन होननायाव बिखायाव क्लाब मोनलायदों आङो। जोंसो बिदि जादोंमोन फार्स्टआव। दिनै जोङो 5-6 बोसोरनि उनाव जोङो एसे बावहां जाबायमोन बे टपिकखौ, मानो होनब्ला बेलेग साबजेक्टआव थांबाय। नाथाय जेब्ला बे टपिकखौ मोनबाय अब्ला आं गोसोखांबाय, जों माबायदि रावबो जोंजों गसंबाय समावनो जोङो माबायदि गसंनानै दिनै इसोरा जोंखौ माबायदि आशीर्बाद होबोदों। हालेलुया। नाथाय जायहा दिनै मेजरिटिजों थांबादों, बिसोरनि नखरफोरखौ, बिसोरनि जिबनफोरखौ, बिसोरनि लाइफफोरखौ जोङो परिबर्तन जानायखौ, चेन्ज जानायखौ, आशीर्बाद फैनायखौ जोङो नुवाखै। हालेलुया। प्रेज द लर्ड। बिनिखायनो जोङो बुजिनो नांगौ, इसोरा जाहैबाय बेयाव जेसेबां दङ ना, बेयाव जेसेबां दङ गासैबो जुदि बे बेलुनखौ पार्पल कालार, बेखौ जुदि गुफुर होनोब्लाबो, सोरबा सासेया जुदि बेखौ नङा बियो पार्पलसो होनोब्लाबो, इसोरा जाहैबाय बे हारसिंजोंसो थागोन। बेखिनि मानसिजों इसोरा सापर्ट जानाय नङा। हालेलुया। प्रेज द लर्ड। बुजिदों दा? जों गोबां समावनो मोनसे बाथ्राखौ जोङो सानोना, मण्डलिया खमा होबानो इसोराबो खमा होगोन। इसोरनिख्रुइ देरसिन नोङो। खमाया सोरनिफ्राय फैग्रोनांगौ? इसोरनिफ्राय, नंगौना नङा? आरो नोङो सैथो गोसोजों जुदि इसोरनियाव खमा बियोब्ला इसोराथ' नोंखौ नाजावखागोन ना। नाथाय नोङो इसोरनिफ्राय खमा बियाखै सैथो गोसोजों, जास्ट मण्डलियावल' थानो थाखाय, मण्डलियाव हाबा हुखा समाज लोगो लोगो फेल'शिप जानो थाखाय मानसिनि देखायावल' नोंसोर खमा होब्लानो इसोराबो आंखौ खमा होगोन होनोसै। बबेबा साइडखै बे मोनसेयाबो रं जानो हागौ। मानसिनि अननायखौ, मानसिनि गोरोबनायखौल' मोननो थाखाय नोङो बिदि बुंफ्लाबाय, नाथाय नोङो गावनि जिबनखौ इसोरजों राइट खालामाखै। हालेलुया। नांगौब्ला मण्डलियानो खमा दाहोथों, खिन्थु नों जुदि इसोरनिफ्राय खमा मोनोब्ला नों सोरगोआव थांगोन। नाथाय मण्डलियानो खमा होजोबथों, थेवब्लाबो नों इसोरनिफ्राय जुदि खमाखौ मोनाखैब्ला मण्डलिया सोरगोआव थिसनहरनो हाया। हालेलुया। दिनै बेनिखायनो जोङो फै, इसोरनि हामजानाय बायदि थाबायनो ना मानसिनि हामजानाय बायदि थाबायनो? इसोरनि हामजानाय बायदि थाबायोब्ला मानसिया गाज्रिबो मोननो हागौ, खिन्थु बे अराय समनि थाखाय नङा। दिनै नोंखौ गाज्रि मोनगोन, नाथाय सानसे बुंगोन बिसोरो जायखौ मावदों सैथो मावदों। हालेलुया। बेनिखायनो फै गोसोखांनि, सासे मानसिया सैथोजों गसङोब्ला आरो हाजार मानसिया जुदि नोंखायजों गसङोब्लाबो इसोरा जाहैबाय सासे मानसिजों थानानैसो खामानि मावगोन, हाजारजों थानानै खामानि मावग्रा इसोर नङा बियो। आब्राहामजों इसोरा रायलायनाय बाथ्राखौ गोसोखां, सासे जुदि धोरोमिया मोनोब्लाबो आं बे सदम गमराखौ फोजोबस्राङा होननानै बुंदोंमोन। नाथाय लटनि नखराल' बिनि अनगायै सदम गमरानि अरिजिनेल मानसिफोरानो रावबो धोरोमियानो गैया। आब्राहामा सानदों, हाब इसोरालाय बावन्थाय बिखा नामा? 7 जन मोनोब्ला, 3 मोनोब्ला, 40 जन मोनोब्ला होननानै खमाय सासेबो मोनाखै। हालेलुया। खिन्थु सासे जुदि धोरोमिया थायोमोनब्ला सदम गमरायाव, थेवब्लाबो आङो बासायगौमोन होनदों। हालेलुया। होमबा नों साननानै नायदो, इसोरा दिनै मेजरिटिखौ लानानै खामानि मावो ना सैथोजों गसंनायखौ लानानै खामानि मावो? हालेलुया। दिनै बेनिखायनो जोङो बुजिनो नांगौ, दिनै इसोरा जाहैबाय मेजरिटिखौ लानानै खामानि मावग्रा इसोर नङा। बे जाहैबाय सैथो बेक्तिफोरजों थानानै खामानि मावग्रा इसोर बियो। इसोरनि गोथार जिउनि गुबुन मोनसे मुङा सैथोनि आत्मा। हालेलुया। नोंखायखौ नोङो संसारावसो हुस्लिमनानै गोबां बाथ्रा बुंनानै नोङो खोबनानै दोननो हागौ, नाथाय नोङो इसोरनि सिगाङाव नों खोबनानै दोननो हाया। बेनिखायनो फै जोङो मिन्थिनो नांगौ, इसोरनि हामजानाय बायदि जोङो थाबायगोन, इसोरनि लामाजों जोङो थाबायगोन, आरो जोङो जिउ जोबजासे जोङो गसंथागोन।